Boroni Alfred. Apa hai Sebentarnya. Saya Wan Bogan. Bola makani bol खेलायावनो बिसोर सानैयानो लांगासिनो गाइस जोंखौ गाइस एलग्रा आदा आरो आलफ्रेड आदाखौ दिनै आरो खनसेबाव लोगो मोनफिनबावबाय जोङो बल खेलायाव फैनायाव ada kaki nggak sih udah menang. Foto nggak satu. Sepeda. Ini logo sampai ini. Nau kata nih geng, nau aneh. Nau kata. Beri kondo tang nih mah. Foto masih kayak. Alah tuh nih, beri kondo. Beri kondo talus tang nih. Cepai. Cepai. Mezang darah. Mezang. Dong sabar. Purblok. Ada muka sana ke bolu ke menjimbang lah ada. Ayon. Hai. Ada kalau ke menjimbang nih kunci arah nih lah ciara Alfred ada. Sana. Karena elogra. Oh, guru lah. Guru. Sekarang nanti deh kan? Sekarang nanti kan? Deh kan? Video lah. Elogra tadi ini biar bilang. Sanda dah. Damam nah. Damam. Pilih. बल फिल्डआव मोनफैबाय जोङो नैला बला माखाना मा होनो दासो मोजां मिथिदों आरोना नामखौबो आङो गामिनि नामखौ जायगानि नामखौ मिथियामोन बला माखा दिनै खेलाया जागोन बर'नि एक्टर आरो बे नै बला माखा गामिनि रायजोफोरजों जागोन आरोना मेचआ नायबालांबाय थादों नोंथांमोना आं देखायनि बर'नि जोंनि एक्टरफोरखौ नायदो ada kunci hai ini ada सासे एक्टर ini deh nah ini एक्टरफोरजों देखायनि आं नोंथांमोननो एक्टरफोरखौ नै जों प्रग्राम जादों आरो बेसोरबो गेलेगोन गासैबो ada Masko puno kunci. Ada yang kunci. Ya ada nice nih gelekan pun. Ada yang mana? Ini ada. Nih kunci. Ayo not. बिसोर गासै बर'नि जोंनि एक्टरफोरजों आरो ओमफ्राय गामिनि रायजोफोरजों जागोन आरोना मेचआ जयैनो नोंथांमोना नायनो हागोन देखायलांगोन आरोना गासैखौबो नायबाय था जोंनि बर'नि एक्टर्सफोर नीला आदा दङ आरो जोंनाव ओम प्रकाश आदामोनबो दङ गासैखौबो नुगोन आरोना नोंथांमोना देखायलांगोन ओरैजाय आदा दङ आरो सासे मोगथां नामा मोगथां आदा नीला मोगथां आदा खोनायाखै आरोना ada kunci ayo Om Prakash ada ini muktaan ada Kita pagi berikut dong Gitan kita program saya aja kan biasanya uang demi dan Boroni Alfred apa hai sebentarnya anggotanya aja lah. Saya Wan Bogan. Assalamualaikum. Bicara dari senai hogan, beliau senai hogan, Manggenang Musri Samdan Musahari District
फैदों नोंथांमोनहा एसे साइड खालामना हो दुरुं खानानै होखानाय दङ नोंथांमोनहा दुरुंखौ बारनो नाङा गेलेग्राफोरा डिस्टार्ब जायो बिनि थाखायनो नोंथांमोनखौ बयखौबो खावलायबाय नोंथांमोनहा जाहाथे बे दुरुं होनायनि सिङाव फैया दुरुंनि बाहेरायाव जिरायनानै खेलाखौ नायो जाहाथे बयबो मोजाङै नुलायनो हायो आरो रंजानो हायो आङो गिबियावनो बयखौबो गोजोन उदांस्रि सान आरो जोंनि दा जिमानखिनि एक्टर एक्ट्रेस दङ बर'फोरनि बेफोरनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय बा आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्रायबो गेलेयो रायजो राजा नोंथांमोनहा जोंनि रेफारि बे गामिनिनो गलामाखा गामिनिनो बारग' गेलेगिरिफोर स' बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेस्ट अफ लाक आरो एसे सिरियै एसे बांसिनै मोजांसिन गेलेबावथों ओमफ्राय जोंनि टिमानो देरहाथों बेखौनो एक्सपेक्ट खालामो रायजो राजा नोंथांमोनहा बयबो आखाइ खबनानै जोंनि बे रेफारिखौ एनकारेज खालामदो बयबो रायजो राजा गिबियावनो जों दिनैनि जोंनि बे हाबाफारियाव नुजाथिगासिनो दङ नाथाय मोजाङैनो डिफेन्ड खालामनो हाबाय बारग' सिनियर टीमा बलखौ कन्ट्रलाव सिनियर टीमा आथिङाव लागासिनो दङ गाइस जों दा थांफिननोसै बलामाखा नैबे बल मा होनो फुटबल खेला जानायनिफ्राय जोङो न'आव थांसै आरोना माने मोनाबायबो दा 4:30 जानोसैसो दसथाबावबा जोङो बाक्सायाव थांफिननांगौ दा उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय बेबो मेन टाउन उदालगुरिनिफ्राय जों दा बाक्सासिमहालागै थांबा खमबाबो जोङो 7थासो जाहैबावगोन आरोना हरनिया ओमफ्राय बेनिखायनो जों दा थांनो ओंखारबाय जोङो मा होनो खेलाखौ नायजोबजायासै आरोना माने हाफ टाइम सिमहालागै नायबाय ओमफ्राय हाफ टाइम सिमहालागै एक्टरनि पार्टिया जावलिया युथ पार्टि ना मा होनो नैबे बलामाखानि रायजो पार्टिखौ गलनै सोबायमोन ओमफ्राय बे नैबे बलामाखानि जिथु रायजो पार्टिया बिसोरो एक्टर पार्टिखौ गलसे सोबायमोन आरोना स' जों बेखिनिखौल'सो नायबाय नायनानै ओमफ्राय दा मोनाद्रायबायना ओमफ्राय आंजों लोगो सानै दहाय आरो नै उदालगुरिनिनो हिन्जावसा सानै बिसोर सानैया दंफायोमोन नालाय ओमफ्राय बिसोर सानैया दा थांनो ओंखारबाय आरो जोंबोथ' आरो हर जाहैखागोन नालाय न'आव मोननायाव लागै स' बेनिखायनो जोंबो थांनोसै आरोना थ' गाइस आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दिनैनि भिडिअखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो हमसिगोन स' बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो हमसिगोन